आर'नाइ 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि फेज 2 टयलेटखौ जाय बिथांमोना एप्लाइ बानायदोंमोन दा नोंथांमोननियाव गावबागावनि मबाइल फनाव नोंथांमोननियाव एप्रुभ जानाय मोनसे मेसेज मोनहैदों। बे मेसेजआ मानि थाखाय मोनहैदों, लोगोसे नोंथाङा रांखौ माब्ला मोनगोन आरो बे मेसेज मोनहैनायफोरा नोंथाङा स्टेटासखौ बोरै चेक खालामनानै नायनांगोन, जोङो बेनि आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जाय बिथांमोना स्वच्छ भारत मिशन आन्डारनि बे फेज 2 टयलेटखौ एप्लाइ बानायदों, गोबां मानसिफोरनियावनो मेसेजआ मोनहैदों, एप्रुभ जानाय मेसेजआ मोनहैदों। जोङो बे मेसेजआ मानि थाखाय मोनहैदों आरो जों बे मेसेजखौबो नायगोन। गिबियावनो नोंथांनो बे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि नैबे टयलेटखौ लुनो थाखाय गभर्नमेन्टआ रां सोयो। नोंथांनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट नोंथांनो रांखौ सोना होयो। डिबिटिनि जोहै बे रांखौ सोयो, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहै सोयो। बे रांखौ नोंथांमोननो गभर्नमेन्टआ नोंथांमोननो 12,000 नोंथांमोननो रांखौ सोनानै होयो। बेखौ मोननै किस्तियाव सोना होयो रांखौ। गिबियाव नोंथांमोननो 9,000 बेखिनि रांखौ नोंथांमोननो सोनानै होग्रोयो। बेनि उनाव नोंथांमोननो नेक्स्ट किस्तियाव जेब्ला नोंथाङा टयलेटखौ बानायनानै फट' साफायनानै हरगोन, अब्ला नोंथांनो नैबे गासैबो रांखौ 12,000 रांखौ नोंथांनो सोनानै होनाय जायो। दानिया जोङो नायगोन जाय बिथांमोननियाव मेसेजआ मोनहैबाय, नोंथांमोननियाव मेसेजआ माबायदि मोनहैदों, जों बेनि आपडेटखौबो नायगोन। दानिया जोङो नायदिनि मेसेजआ माबायदि फैदों। आंनियाव दासिमबो फैयाखै, नाथाय गोबां दाब दाब जायगायाव बेबायदि मेसेज फैनाय खौरां मोनदों। नैबेयाव आङो सासे भिउवारनिफ्राय बे मेसेजखौ बिहरनाय जादोंमोन कमेन्ट बक्सनि जोहै। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों मेसेजाव मा लिरदों, आं बेखौ फरायना होनि। इउआर एप्लिकेशन नं फर कन्स्ट्राक्शन अफ टयलेट आन्डार स्वच्छ भारत मिशन ग्रामीण हैज बीन एप्रुव्ड। द ग्रामीण विल बी प्रोवाइड the incentive will be provided in your given account after verification of the toilet SBM। जाय बिथांमोननियाव बेफोरबायदि मेसेजआ फैबाय, दा नोंथांमोननि बेयो टयलेटनि एप्लाइ खालामनायनि बे प्रसेसा एप्रुभ जाबाय, नोंथांनि डाटाया एप्रुभ जाबाय। बेयाव मोनसे भेरिफिकेसन सोलिबावगोन। बे भेरिफिकेसना कमप्लिट जानायनि उनाव नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबसिगोन। बेफोरबायदि बेयाव बाथ्राखौ बुंदों। नोंथाङा दा मा प्रसेसआव नायनांगोन नोंथांनि स्टेटासखौ आं नोंथांमोननो देखायहरनि। जुदि नोंथांनियाव बेबायदि मेसेजआ फैबायबा नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ बोरै चेक बानायनो, जोङो बेखौबो दानिया नायदिनि बेसे लेभेलसिम थांखो नोंथांनि बे एप्रुभ जानायनि डाटाया, जों बेखौ दानिया नायदिनि। नोंथाङा बेफोरबायदि मेसेज मोनहैदोंबा नोंथाङा दानिया गावबा गावनि स्टेटासखौ नोंथाङा चेक खालामनो हासिगोन। नोंथाङा नैबे स्वच्छ भारत मिशननि नैबे पर्टेलाव फैफिननांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै होखादों। नोंथाङा गुगोलाव स्वच्छ भारत मिशन बेखौ सार्च खालामबाबो जागोन, SBM। दानिया बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, एप्लिकेशन फर्म फर IHSL डेशबर्ड। नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होनांगोन बेबायदि। दानिया नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों रेजिस्ट्रेशन मबाइल नं। जेब्ला नोंथाङा टयलेट एप्लाइ बानायदोंमोन, बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नैबे बक्सआव बहायनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव मोनसे OTP गेट OTPआव क्लिक खालामनांगोन। नैबेयाव गेट OTPआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नैबेयाव मोनसे नोंथांनि मबाइल फनाव OTP फैगोन। OTPखौ नैबे बक्सआव बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नैबेयाव नुनो मोनदों। नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे इन्टार सिकिउरिटि क'डआव बहायनानै नैबे साइन इनआव क्लिक खालामना होनांगोन। साइन इनआव क्लिक खालामनानै नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ नायनो हागोन। जोङो दानिया बे प्रसेसखौ बानायनानै जोङो नेक्स्ट स्टेपखौ दानिया जोङो नायदिनि। दानिया आङो बेयाव गासैखौबो बहायबाय, नैबेयाव OTPखौ बहायबाय, नैबे सिकिउरिटि क'डखौ नैबेयाव बहायबाय। दानिया नैबे साइन इनआव क्लिक खालामनानै नेक्स्ट प्रसेसखौ जोङो नायदिनि। दानिया नोंथाङा साइन इन खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि बेयाव गासैबो डाटाखौ नोंथाङा नुनो मोनगोन। नोंथाङा रेजिस्टार खालामनाय समाव जिखिनि बेयाव डिटेल्सखौ होदोंमोन बेयाव श' जागोन। दानिया नैबे 3 डटआव नोंथाङा थुनांगोन। नैबे खनायाव मोनसे 3 डट नुदों, नैबे 3 डटआव क्लिक खालामना होनांगोन। दानिया आङो बेयाव क्लिक खालामनोसै। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव मोननै अपसन नुनो मोनदों, निउ एप्लिकेशन। जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो सानदों, नोंथांमोना नैबे निउ एप्लिकेशनाव थुनानै दाबो एप्लाइ खालामनो हागोन। आरो
नोंथाङा स्टेटासखौ नायनो थाखाय जायनियाव मेसेजआ मोनहैबाय नोंथाङा नैबे भिउ एप्लिकेशनाव क्लिक खालामनानै होनांगोन। भिउ एप्लिकेशनाव क्लिक खालामबानो बेयाव डिटेल्सखौ नोंथाङा नुनो मोनसिगोन। जोङो दानिया नैबे भिउ एप्लिकेशनाव थुनानै होदिनि। भिउ एप्लिकेशनाव थुनानै होनाय लोगो लोगोनो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों एप्लिकेशननि स्टेटास। नैबेयाव एप्लिकेशन नं, एप्लिकेशनखौ नोंथाङा माब्ला साबमिट बानायदोंमोन नैबेयाव बेनि डेटआ थागोन आरो नैबेयाव स्टेटासआ थागोन आरो नैबे ट्रेक स्टेटास। नोंथाङा बेयाव ट्रेक स्टेटासआव क्लिक खालामनानै नायनांगोन। जुदि नोंथांनियाव मेसेजआ मोनहैबायबा, आं बेयाव गोबां मानसिनि एप्लाइ बानायना दोनदों, नाथाय आंनाव दासिमबो मेसेजआ मोनफैथ'वाखै। जानो हागौ आंनिया दासिमबो बेयाव भेरिफाइ बानाय जाथ'वाखै। गोबां मानसिफोरनियानो भेरिफाइ बानाय जाबाय, मेसेजआ मोनहैदों, बेफोरबायदि खौरां मोनदों। दानिया नैबे ट्रेक स्टेटासआव क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया आं नैबे ट्रेक स्टेटासआव क्लिक खालामनानै होबाय। दानिया स्टेटासखौ नोंथाङा बेयाव बिदि नुनो मोनगोन। नैबे गोजौआव नोंथांनि गासैबो डिटेल्सआ थागोन। बेंक एकाउन्टनि डिटेल्स, नोंथांनि नाम, एड्रेस, जायगानि नाम बेयाव थागोन। जाय बिथांमोननियाव मेसेजआ मोनहैबाय, दानिया नोंथाङा नैबे गोजासिनखौ नुनो मोनदों। नैबे गोजासिना नैबेयाव लागै मोनहैनांगोन। नैबेयालागै इनसेन्टिभ गिभिन बेयालागै मोनहैनांगोन। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों। जुदि नैबे इनसेन्टिभ गिभिन टु एप्लिकेन्ट बेयालागै मोनहैबाथाय नोंथांनि राङा हाबबाय। जाय बिथांमोननियाव मेसेजआ फैदों, नोंथांमोननिया हयथ' नैबे एप्लिकेशन सिकिउरिटि डान जाबाय, बा नोंथांमोननि नैबे लकेसन फर जिअ' टेकिं जाबाय, बा नोंथांमोननिया IHSL जिअ' टेकिं डान जाबाय। नोंथाङा बेखौ नायबानो जाबाय बे गोजासिना बेसेसो खारखो नोंथांमोना बेयावनो चेक खालामनानै नायबाय थानो हागोन। रां मोनजासिम बेयो नैबे गोजासिना बेयाव खारबाय थागोन। नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। जाय बिथांमोननियाव मेसेजआ फैदोंमोन, नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै नायबानो जाबाय। दानिया जोङो रांखौ माब्ला मोनगोन जोङो बेखौ नायदिनि। दानिया जोङो रां सोनायनि आपडेटखौ नायगोन। रांखौ नोंथाङा बिदि जाहाथा मोनलाबाया दे बे टयलेटनिखौ। गभर्नमेन्टआ मोनसे टाइम लानानै बे रांखौ सोयो। गोबां मानसिफोरा दा भेरिफाइ सोलिबाय दं। बेयाव गोबां मानसिफोरनिया गामि लेभेल, ब्लक लेभेल, VCDC लेभेलाव एप्रुभ बानाय जाजोबनांगोन आरो मोनसे मोजां सम लानानै गभर्नमेन्टआ बे रांखौ सोनानै होयो। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बे 2 मार्च 2023आव बेखौ सोनानै होदोंमोन गभर्नमेन्टआ। नैबेयाव 9,000 रांखौ सोनानै होदोंमोन फार्स्ट इनस्टलमेन्ट। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। बेखौ नोंथांमोना दा माब्ला हाबगोन बेखौ बुंनो हाया। जेब्ला भेरिफाइनि खामानिया जोबजुगोन अब्लानो नोंथांमोना रांखौ मोनसिगोन टयलेट लुनो थाखाय। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।